गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरियानो जोंजों जिहेतु फैबाय आरो फैबावगोन बे हिसाबै जोङो देरहानाया रोखा जथेस्थ'खिनि मोनसे आं गाज्रि मावबोआखैमोन रायजो राजा आङो खेबनै एमएलए जादोंमोन आरो बे हिसाबै रायजो राजाखौ जि रोखोमै आङो सेवा खालामनांगौ बेखौ खालामबोदोंमोन आरो बेनिखायनो एसे आं गावखौनो बुंना लायो एसे नाम गैया नङा दं आरो बे लाइनजों आंखौ जायफोरा मोनदों बिथांमोनानो आंनि सार्टिफिकेटखौ होगासिनो दङ जाय भटारफोरा आंखौ मोनदोंमोन थांनाय खेबनै एमएलए जानायाव बिथांमोनानो गोबां जोंनि बे समस्तियाव गोबां सार्टिफिकेट हरगासिनो दङ आरो बे हिसाबै दिनै रायजो राजाफोराखौ लोब लोब ओंखारबोनायखौ आं नुनो मोनदों नोंथांजों गोबां बिजाथिफोर टिकेट नागिरदों बिथांमोननि बिथांमोनाबो जों आंजों लोगोसे गोबां जोंनि दोलोनिफ्राय टिकेट नागिरदोंमोन प्राय जोङो साबायानो जाहैनोसै सासे एक्जिस्टिं एमएलएबो दंमोन जोंहा आब' बारग' एमएलए बिथाङाबोमोन जोंहा कृष्णकान्त बसुमतारी बिथाङाबो नागिरदोंमोन पबित्र बर' बिथाङाबो नागिरदोंमोन आं इतिमध्य बिथांमोनखौ लोगो हमजोबनानै फैहैबाय आरो बिथांमोनजों ज'हैनो बिथांमोनाबो आंनो रादाय होदों ज'है मावलायनोसै जायखिजाया सासे मोनगोनखौ जोङो मिथिदोंमोन सासे जिहेतु सासेयाल' मोनगोन बेखायनो नों मोनबाय जागोन जोङो ज'हैनो मावलायनानै जोङो देरहाहोनोसै बे बाथ्राखौ बिथांमोनाबो बुंदों आरो बिथांमोनखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोबां साबायखर होदों बे बिथांमोनाबो क'अपारेसन होनो थाखाय दायो आवगायबोनायनि थाखाय नोंथाङा एक्सपिरियेन्स गोनां हिसाबै फैगोन बे देरहानायनि उनावहाय मन्त्रि मोननायनि आसाया दङ होनना सानो नामा निश्चय बेखौ बिसार बिबेचना खालामगोन जोङो एनडि हिसाबै बेसेबांखिनि फैयो बिनि सायाव निर्भर खालामगोन निश्चय जोङो देरहालायनायनि उनाव बेखौ जोंनि दोलोआबो सिन्था सरसा खालामगोन बे हाइकामान्डआ सिन्था सरसानि गेजेरजों निश्चय गोसोआथ' थाखागोन जिहेतु एमएलए जाबानो जयग'थाया अर्जन खालामनो हाखायो मन्त्रि जानाय बेखायनो निश्चय गोसोआ थाखागोन नाजागोन आरो निश्चय सार नोंथांनि समाजाव मोनसे खोथा सोंलु फैबाय थादों मानो होनबा दिनै सानसे समाव पानेरि हमस्टिजानि समाव गोबां बिस्वटिफोर थानाय समाव बिथांमोना मेनलि स्पर्ट्स एन्ड एजुकेसन सेक्टराव जौगाहोदों होनना बुंदोंमोन दा थिग बेबायदिनो पानेरि भेरगाव बिधान सभा जानाय लोगो लोगो नोंथांनि खोथायाव मा थागोन गोबां इयुथ्सफ्रा फरायनाय देनाय स्पर्ट्स बेलायाव माने जाहाथे जायनो फैया माने जोंखौ नायथों होनना बुंबाय थादों सार नोंथांनि प्रायरिटिया मा थागोन माबायदि मावनो सानदों गोदान कनसेप्टजों जायो निश्चय बेयो बांसिनै सोनारो सरकारनि पलिसिनि सायाव सरकारा पलिसि लाब्लानो सोरबा जनप्रतिनिधिफोरा खामानि मावनानै होनो हागोन डाइरेक्टयै बिदि हारसिङै एमएलएआ सरकार पलिसि गैयाब्ला मावनाया सम्भब नङा गतिके सरकारनि पलिसिनि सायावनो सोनारगोन आरो सरकारा दायो पलिसि लादों जे गोबाङानो हयथ' जग्यता दङ दिनैनि थारिखआव गोबां सेंग्रा सिख्ला दिनै इडुकेटेड जाजोब्बाय दा बिथांमोना हयथ' बेकार जानानै थानांगोन दा बेखायनो बे बेकार समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय साख्रि मोनग्राफोरा मोनलांगोन साख्रि मोनैफोरनो थाखाय माबा मोनसे खालामना जानो हानायनि सरकारा जिहेतु बेबस्था लादों इतिमध्य जोंनो असमनि मुख्यमन्त्रि बिथाङा घोषणा होना गालांदों जे फैबाय थानाय बोथोराव 15,000 जुबक जुबतीफोरनो दा बिथाङा 2 लाख रां होनानै बिथांमोना संस्थापन लानो हानायनि बेबस्थाखौ खालामगोन आरो बेफोर बुस्थुआ कार्यकरि जानायाव आङो मैखोम बाहागो लानानै जाहाथे जेनुइन मानसिफोरा मोनो बेफोरखौ नायनानै होनायनि खोथायाव आङो मैखोम बाहागो लागोन दोलोनि गाहाय आफादगिरि लोगोसे दानि बिटिसिनि चिफ मानिजाथाव हाग्रामा महिलारिनि आं गिबियावनो साबायखर बावो धन्यबाद होयो लोगोसे जोंनि दोलोनि गासैबो केन्द्र कमिटिनि दैदेनगिरिफोर जोंनि जिल्लानि जोंनि दोलोनि दैदेनगिरिफोर ब्लक कमिटि प्राइमारि कमिटिनि दैदेनगिरि गासैबो जोंनि मावथि बिपिएफ दोलोनि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोबां साबायखर थाबाय बिथांमोनखौ सिबिहरो आङो निश्चय बिनि अनगायैबो जोंनि 42 नं जि भेरगाव समस्तिनि गासै रायजो राजा बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय खुलुमनाय जासिबाय आसा खालामो निश्चय समस्ति बाखि रायजोआबो जथेस्थखिनि आंनि सायाव आस्था लाखिनानै गोबां कमेन्ट पास खालामदों आरो बेखायनो दिनै गोजौ जोंनि दोलोनि हाइकामान्डआ आंखौ बे 42 नं भेरगाव बिधानसभा समस्तियाव बिपिएफ दोलोनिफ्राय सासे बिजाथि महरै फसंदों
आरो बेखायनो आङो समस्तिबाखि रायजोनोबो गोबां साबायखर होयो बिसायख'थि जिथु दावहा बे दावहाया सोरजों नांगोन बायदि दाथ' जोङो ओरैनो जोंनि गेलेनाया एनडिए हिसाबै गेलेसिगोन जों जिहेतु बिजेपि आरो बिपिएफ मोनसे आन्डारस्टेन्डिं जाबाय बे हिसाबै जोङो बिजेपि आरो बिपिएफआ जहै जिहेतु जोङो भटार रायजो दङ बिथांमोना जोंजों थाफासिगोन आरो बेनि अनगायै जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि फसंदों इउपिपिएल दोलोनि बिजाथिजोंनो जोंनि कन्टेस्टआ जागोन जिहेतु बेयाव बुंनांगोन बिपिएफ फारसे बिपिएफ होननानै बुंजागोन खारन बिथाङाबो सासे समाव बिपिएफनि सासे बुंथिगिरिमोन मा बुंगोन बेबायदि नंगौ बिथाङाबो जोंनि बिपिएफ दोलोनिनो बिथाङाबो सासे जग्य बेक्ति आरो बे हिसाबै बिथाङा जोंनिफ्राय जानगारलांनानै इउपिपिएल दोलोआव हाबहैदों आरो बे हिसाबै बिथाङा टिकेट मोनदों आरो जग्यता थानायखायनो गोबां बिथांमोननि पार्टियावबो बिथांखौनो सायख'हरदों गतिके बिथांजोंनो जोंनि कन्टेस्टआ जागोन एसे गोरा जाहैगोन नामा गोराखौ जोङो दायो फिल खालामाखै जथेस्थ' जोंनि चान्सआ बांसिन जानानै दङ खारन बिटिसि गभर्नमेन्ट सोलिबाय थादों जोंहा हाग्रामा महिलारि नेतृत्व बिपिएफ दोलोनि दैदेननायाव आरो बिनि अनगायैबो जिहेतु बिजेपि गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्ट सालायबाय थाबाय बे हिसाबै जोंहा मोनसे चान्स दङ बिथांमोनाबो जिहेतु जोंखौ गोबां समर्थन होसिगोन आरो बिथांमोननि दैदेनगिरिफोरजों जोङो रायज्लायदों आरो बिथांमोननि गोबां दैदेनगिरियानो जोंनि दोलोआवबो फैदों आरो बे हिसाबै जोंहा पजिटिभा बांसिन चान्सआ बांसिन जानानै थाबाय